खुगाजों राव रायज्लायनो हाया खोमाजों खोनाया नाथाय सासे बर' फरायसुलिया मेट्रिक आनजादखौ मोजां उथ्रिनो हादों। नोंथांमोनहाबो खोनायोब्ला गोसोआव जोबोद गोजोननाय मोनगोन। खुगाजों राव रायज्लायनो हायै खोमाजों खोनायै बर'नि फिसा चिरां जिल्ला बिजनी मंगलियान चौधुरीपारा गामिनि थागिबि सिबिग्रा नार्जारी आरो सिबिसुलि नार्जारीनि फिसाजो सुबुंस्रि नार्जारीया मेट्रिक आनजादाव 38.0 जौखोन्दो लानानै थामथि मासे आवग्रिनो हानाया जोबोद गोग्गाथाव एबा बाख्नायजाथाव। सुबुंस्रि नार्जारीया राव रायज्लायनो हाया आरो खोमा खोनायाब्लाबो गावनि फरायनायनिफ्राय एसेबो दोरोदालासेनो आव फावनि गेजेरजों रायज्लायनानै जोबोद दुखु खस्थ'नि गेजेरजों सोलोंनानै आनजादाव उथ्रिसार जानो हानायखौ बिमा बिफा फोरोंगिरि आरो ओनसोलनि रायजो राजाफोरा जोबोद गोजोननाय मोन्दों। मोगथां बर' केमेरा पार्सन सुनिल बसुमतारी। बड'लेण्ड बुब्लि अनसायगिरि गासैबो नोंथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय बे समाव बरायनानै लादों। नंगौ, थारैनो बे बाथ्राखौ खोनायोब्ला नोंथांमोनहाबो नोंथांमोननि गोसोआव जोबोद गोजोननाय मोननो हागौ। चिरां जिल्ला बिजिनीनि सिङाव थानाय मंगलियान चौधुरीपारा गामियाव जों दंफैयो। चौधुरीपारा गामिनि उन्दैनिफ्रायनो राव रायज्लायनो हायै सुबुंस्रि नार्जारी मुंनि सासे बिनानावा नैबे 2022 मायथाइनि जे मेट्रिक आनजाद बेयाव सरकारि मंगलियान गोजौ फरायसालियाव फरायनानै थामथि मासे आवग्रिनो हानाया ओनसोलनि एबा फरायसालिनि मोजां मुं लाखिनो हादों आरो बयनिबो गोसोआव गोजोननाय लाबोनो हादों। बे समाव बिथांनि जे बिमा बिफाया नैबे बिनानावखौ लानानै मा मिजिं दं आरो बिनानावनि नैबे जाफुंसारनायाव बेसेबां गोजोननाय मोनदों बे बाथ्रानि सोमोन्दै जों मिथिनानै लागोन। जे नोंथांनि फिसाजोआ बेंगि बबिब्लाबो जे मेट्रिक आनजादाव थामथि थाखोआव उथ्रिसारनो हादों, नोंथाङा माबायदि गोजोननाय मोनदों? उथ्रिनो हानायाव आंहा जोबोरैनो गोजोननाय दङ। मानोना बियो राव गैयाबाबो आरो खोमा खोनायाब्लाबो बियोदि थामथि माबायावबाबो उथ्रिनो हादों, बियो जोबोद मोजां मोननाय, थुलुंगा होनाय माबा मोनसे जोंनि गोसोआव गोजोननायखौ लाबोहोदों आरो बेखौ आङो बे जोंनि चौधुरीपारा मावरिया गुदि फरायसालियावनो आङो 2007 मायथाइसो समाव बे बोसोराव माने आङो बावहायनो मावो नालाय, दा बेवहायनो आङो बे आंनि फिसाजोखौ लांफादों आरो उन्दैनिफ्रायनो थांफा फैफा माने लांफानाय जादों। बावहायनो बे माबाखौ जोंनि बे गामियावनो सोलोंथाइखौ लानाय जादों आरो गोजोननायनि बेलायाव जोंहा जोंनि खाथियावनो थानाय मंगलियान हाइ स्कुलावनो फरायनाय जादों। बेवहायनो फरायनो होनाय जादों। न'निफ्रायनो थांनानै बे सोलोंथाइखौ लाहैनाय जादों आरो फरायसालि बेबायदि उथ्रिसारनो हानायाव जथेस्थ' माने गोजोननाय दङ आंहा। माने बिदि एथ'ग्राब राव बुंनो आरो खोनानाय गैयाब्लाबो बियो गावनि मेगन नोजोरजों आरो गावनि बे आखाइनि लिरनाय माबाजों बिदि माबा मोनसे बेबायदि सोलोंथाइखौ लानो हादों, बेयाव जोबोद गोजोननाय दं आरो आंहा आरो बिनि बिमा। हेंथाया बेनो माने जेबो हेंथा गैयाखौनो बुंजायो। माने बे सोलोंसाया दा आंनि फिसाजोआ बेयोदि माने रायज्लायनो रोंला, खोमाबो एसेबो खोनाथारा, दा बिनि बेलायाव बेहा सोलोंनांगौआ माने खस्थ'आनो आरो बियो एखेबारे नायथाबथारनानै नायजोर नायनानै लिरनाय बेजोंनो माने सोलोंथाइखौ लाथारनांगौ जादों। बेवहाय बोसोन होनायनि बेलायाव जोंहा न'खरनि हिसाबै जोंहा फिसाखौ जों दायथ' माने बेखौ फरायनांगौनि बेलायाव बिजाबफोर आरो समफोरखौ सानफ्रामबो माने फुंनि बेलासिनि मोनानि माने बेनो जगायनानै होनानै गावखौबो जिरायहोनानै बेबायदिनो फरायनाय हुदाखौ खालामहोनाय जादों आरो बियो गावनो बोला बिदिनो लिरो, सोलोंजेननायावथ' बियो बे गुदि बे से थाखोनि माबाफोरखौ सोलोंबाय, नायनानै लिरबाय, सोलोंबाय, बेबायदि दावगाबोदों आरो गोजोननायाथ' थोजासे होननांगोन। मानो होननानै बुङोब्ला फिसाया दिनै खुगाजों राव रायनो रोङाबाबो खोमाजों खोनानो मोनाबाबो जोंनि एसे एनै थुलुंगा होनायजों
आरो गावनि नाजानायजों माने बे एबारनि बे 2022 इं मायथाइयाव जे मेट्रिक एग्जाम होदोंमोन बेखौ माने थामथि मासियाव उथ्रिसारनो हादों। बेखौ जों माने गोजोननाय मोन्दों थोजासे। माने एसेब्लाबो बेजों फिसाजोजों लोगोसे जोंबो एसेब्लाबो जोंहाबो माने सनमान मोनफादों। बिनि थाखाय जों माने फिसाखौ मोजां मोनदों आरो मोननाया। माने जों आसा गैयाबाबो भगबाननि अननायाव बोरैबा फिसाया मोजाङै मोजां उथ्रिसारलांबाय आरो बे जों एग्जाम समाव माने अबेबायदिया फैथावथाव बेफोरखौ माने जों एसे खेल लानानै फिसाजोखौ नैबेखौ नाय नैबेखौ नाय बेबायदि बुङै बुङै माने जों बेखौ गोसोफ्राव लाहोयो। बिदिनो आरो खाथाफोरखौथ' बे फरायनाय जाला नालाय खुगाजों जाला नालाय माने लिरनायजोंनो मोखास्थ'खौ लानांगौ जायो आरो बेयो जेनेबा। ओमफ्राय खाथाफोर बिदिनो फावथेनफोरखौ जों एसे खेल लानानै माने बेनो नांगौ बायदियै जों माने जगायनानै होयो आरो बेजोंनो माने बियो लिरबाय थानांगौ लिरनायजोंनो जा हयथा खालामनांगौ जायो। मोखासथ' लानायानो माने बिनिया लिरनायजोंसो। बेबायदिनो ओमफ्राय दा नै जोंबो एसे एनै खेल लानानै बै एगजाम समावबो जों माने बेखौ मोनानि समाव जों एसे एनै डिउटि होफानानै जा एसे हायो बेखौ माबाफानानै माने जों एसेब्लाबो फिसाजों जों हेफाजाब होफाबाय थादों। ओमफ्राय उनाव फोरोंथाइ होनाय मानि दा जों एसे गोनो गोथो उसुबिदायाव गोग्लैनानै दं आरो जेराव फिसाजोआबो ओरै फारसे न'निफ्राय हान्थिनोबो गारि मथरजों थांनाय फैनायावबो उसुबिदा सोमजिगोन नामा बेखौ माने जों नुहुरदों नुहुरनाया। आरो फारसे ओरै हस्टेलफ्राव दोननो गोसोआव सानदोंब्लाबो माने बैयावबो फिसाजोआबो गावबो बुजिनाय नङा बैसोरबो बुजिनाय नङा बेयाव माबा मोनसे उसुबिदा सोमजिगोन नामा माने जों बेबायदि साननाय थादों आरो। ओमफ्राय दा बयबो बुङो माने सोथारनांगौ बेबायदि बयबो बुङो आरो नारसिनो सोजानो लुगैयो। बिनाया माने जोंनिया बे फिसाजोआ माने ओरैबायदि होनो आरो बे आव फावजोंनो नोंसोर सोबा हाबगोन बेबायदि साइसनि बुङो आरो जेनेबा। ओमफ्राय नोंसोर सोआबा हाबा बेबायदि साइसनि आरो आफस'सासो दं बेथ्रा आफस'सालाय। ओमफ्राय गथ'आथ' मानो दुखु जाया जानो एसे एनै माने मोजांबा जों एसे आरो साबसिननिफ्राय साबसिन माबा मोनसे खालामलांनो हागौमोन बेफोरबायदि जों गोसोआव साननाय थायो आरो जेनेबा दुखु मोनो। जाहाथे बे खुगाफ्राव राव दंमोनबा खोमाफोरा एसे राव गैयाबाबो खोनानायमोनब्ला एसेब्लाबो बे माखासे फोरोंगिरिफोरनि माबानायफोरखौबो बुजायनायफोरखौबो माने बियो माबासिननो हागौमोन ना एसे फरायनायाव एसे साबसिन फैगौमोन आरो जेनेबा खोमाफोर खोनाबायोबा बिदिनो माबानांगौ जायो आरो जेनेबा ओमफ्राय माने जों बे एगजाम समफ्राव नैबेखौ नायबा माने बियो जों बुंनायजों लोगोसेनो नाजाथारनानैबाबो माबा मोनसे खालामो आरो बे माने गोसोआव लाथारनो माबा नाजानाय दं आरो गावनावबो। दा नाजानानैनो बेबायदि भगबाननि अननायाव दा थामथि माबायाव उथ्रिसारनो हानाय जादों आरो फिसाजोआ बे एबारनि बे मेट्रिक एग्जामखौ। सुबुंस्रि नार्जारिनो पास जानायाव गाहाय फोरोंगिरि हिसाबै नोंथाङा माबायदि मोनदों? सिगाङाव गोजोननाय बावग्रोनाय जाबाय आरो बिनि थाखाय नोंथांमोननि बे टिभि चेनेलखौ जों साबायखर होनाय जाबाय बेखौ खबर लानो फैनायनि थाखाय। जे जोंनाव बे सुबुंस्रि नार्जारि ओरैबादि जादोंमोन बिनि बिफाया सिगाङाव जे बबे मानसि बहा सोलिगोन होननानै बे फरायसालियावनो फरायहोआमोन। ओमफ्राय गथ' हिनजावसाया फरायनो मोनो बिराद गाबबाय। दा गाबनायनि थाखाय थिग थाक बिमाया जोंनि बेवहाय एडमिसन होफैबाय। ओमफ्राय जोंहा फोरोंगिरिफ्रा सानदोंमोन हाब बे बबे फरायसा फैबाय जों बेखौ बोरैहाय फोरोंगोन बेथ' जोबोद जेंना जागोन। बे जेंना जागोननि थाखाय जों थेवब्लाबो मा जाबाय बबि नाथाय मा होनदोंमोन बियो रायज्लायनोबो खोमाबो खोनाया जायनि थाखाय बुजिनायाव एसे जेंना जादोंमोन। नाथाय ओरैबादि जाबाय बे हिनजावसाया खोनायाबाबो बे फोरोंगिरिफोरनि खुगा सिनायखौनो बे मायखंबा बुजिनो हायोमोन। दा बेनिखायनो मा खालामनांगोन जों बांसिन ब्लेकबर्डआव नट होनांगौ जाना फैयोमोन आरो अब्लासो फल' खालामो। दा बेवहाय जोंहा मोनसे जेंनाया जायो मा जों मोनफ्रामबो गोलाव नटखौ ब्लेकबर्डआवथ' होस्लाबनो हाया अब्ला जों खुगाजों बुङो। बे खुगाजों बुङोबा बे गावनि लोगोफोरनिफ्राय नायै लिरोमोन आरो जों मा जेंना जादों हयथ' खोनायाबो बुंनोबो रोङा ओमफ्राय जोंबो बबानि फाव खालामनांगौ जायोमोन आरोखि बेवहाय जोबोद जेंना जादों बेखिनियानो। ओमफ्राय गोसोआव माबायदि गोजोननाय मोनदों? बेवहाय मोनबाय जे जों जि रायज्लायनो रोङि खोनायै फरायसाखौनो जों फोरोंनानै
पास खालामनो हाबाय मोजाङै मोजां मोनसेबो साबजेक्टआव डिफेक्ट गैयाबालानो दा बेनिखायनो जों जोबोद गोजोननाय मोन्दों आरो गावखौनो गाव समाजाव मानदि मोनगोन होननानै जों गनायना लादों बेखिनियानो जों जोबोद मोजां मोनबाय। नोंथाङा सरखारि साख्रि नागिरदोंना? नोंथांनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। नोंथांनि थाखाय दं एडुकेट पइन्ट, जेराव नोंथाङा सोलोंथाइ लानायनि गेजेरजों सरखारि साख्रिनि गुबुन गुबुन रोखोमनि गोब्राब आनजादफोरखौ उथ्रिसारनो हागोन आरो गावनि आथिङाव गसंथानो हागोन। बे एडुकेट पइन्टआव नोंथांमोना एसएससि, बैंक पिअ, बैंक क्लार्क, बैंक एसअ, इउपिएससि, एफएससि, डिफेन्स, रेलवे, स्टेट, स्टेट, इन्सुरेन्स, एएअ, एडिअ, एसिस्टेन्टजों लोगोसे स्टेट लेभेल जब आरो माखासे सरखारि साख्रिनि आनजादाव गोनांथि जानाय आयदाफोराव सोलोंथाइ लानो हागोन। मख'नो गोनांदि बे सोलोंसालियाव साख्रिनिल' नङा, बेयाव MBA आरो सैनिक स्कुल बायदियाव एडमिशननि थाखाय एन्ट्रेन्स होनो थाखायबो सोलोंथाइ लानो हागोन। बे सोलोंसालियाव गाहाम थाखो खथानि सुबिदा दं आरो सम मथे नोंथांनि सोलोंथाइखौ बे सोलोंसालियाव होनाय जागोन। बेखौबो मिथिनांगोन दि बे एडुकेट पइन्टआव सोलोंथाइ लानानै बावैसो 2021-22 इं मायथाइनि एसएससि GDनि आनजादाव गासै 11 सा सोलोंसाफोरा उथ्रिसारनो हादों। बारा नङा, गासै 15,000 रांजोंनो नोंथाङा बे सोलोंसालियाव 6 दानसिम सोलोंथाइखौ लानो हागोन। बे सोलोंसालिया क'क्राझार, बरपेटा रड, गवालपारा आरो बङाइगावआवबो दं। क'क्राझाराव सोलोंथाइ लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरा 70020261133 9101 536360 70020261133 9101536360